Puliano jotona hambai naitonai khabangni taku bukuk chei ani saksalai okra sakra jotona khaka hamya poro ini sini bubagra Maharaj Produk Kisur Manikoni asaimeni samnorgui जों तिनी खुमलुं तिप्रामो थानि इंगै सिनि आमसायो मार्केट खुमलुं बा दुगमालि हातिनो साफुत्रा खालेक्याते और दुगमालि एको खेरेंबा हस्पिटाल सिनि साखामिया खालायजारनो बिसो जामुं बाक्लायखा इंगां तिनी अरनि बिसिनते हामायरनानि मुसुङो सिनि बरं गोनां दारा एडभोकेट और देब बर्मा ते सिनि ताकुक लिमन देब बर्मा ते फाइमानजा फाइनाय सिनि फातार हास्तेव दंगै गोबां मरुपुरावनो सुबानाय सिनि ताकुक जन देब बर्मा बरनां बेलाय खाका हामाया फरो तान हिमाले सोंनायो जत बर खामजांथों आबुनि बिसिंगनो आं थाकबाय थांबो साइटखा तिनि हायो सालो जत सिनि आमसायो खुमलो आमसे जे दंनाय तिप्रा मथना हामजगै दंनाय बा तिप्रा मथानि बिसिंतै गोबां लामातै सुबाय दंनाय आमाहाय बरनाय जे मानसि जतै रिंखा आमबर फाइका बेलाय बेलगन खाका हामाया फरो हासिं दारा जे साइथांका खुमलुंनि जे तिप्रा मथानि बररनो बगेले एकटितै सामुं खामेर काहामनि साका बेलाय खा तंखको खा बासाव आमाहाय जराव तै आं सिनि खेपा हास्तेनि जत लुकरगनो कयमानि बिसिंतै सिनि खुमलुं आमतानि लुकरगनो आं कयनि मुसुङो जे सिनि बुबाग्राना हामजगै दंनाय बा तिप्रा मथना हामजगै दंनाय जोंनो जतन सैमानो तिप्रा मथने नाहार मुंतामो आबुनि बिसिंतै जत आमतानि लुकरगनो आं कयनाय जोंबाय जाहाथे गोरोंगै जों जतन खाबाक सेख्लाय सामुंखायै सिनि खुमलुं आमतानि बाहायके जों फुजुको तिसैमान अथवा तिप्रा मथनि बिसिंतै सिनि लुकरगनो जों बाहायके खानसाख्लायमान आबुन बागै जों मा साइटक्लायनाय o jaga kebo bo kotor bo serai bo pora ganang bo lekha pora kori bo siya abo haya जों joto samung khaini जों chakri khaini joto जों khabak saklai samung khakangke sini dofa hinangwate kusuko kaimana जों khansangnai bubagarani imangbo thangnai obona ang jotona hambai maru tai paithaga hanya jotona hambai ru ani kokorno mathaka nor jotona kaham tongbai tai bubagarani asaima salo jotona tongthobai pala jagi asing hambai haino hai jotona no takoke bukuk songoro फाइसा कोयम बागै जों जतन साइमानो तिनि चिनि बुबाग्रानि आजाइमानि साल ति जों तिनि जे बुबाग्रानि दागि जाक्तै जोंरो खेरेंबार हस्पिटल खुमलुङो फायै किसामिसा जों जे बागैमा मानि चामुं रक बाखा एन्ड आं हाइना हाइ कक मानजाना मुजङो ताकुक लेमेन ककनो बुबाग्रा सामानि हाइ जों केबनो कचा कर्म गोखरां होननायावै जतन तिप्रासा थानचां थों कक बाक्सां थों होनै so जोंगाबोनो नाया नबो बाग्रानि ककनो फलो खायना बागै जतन तिब्रासा थानचांना बागै जों सामुं गाहाम खायना तै जतन न मेसेज रुवानो तै जों तो खायबो तंगो खायबो थानाय गांखाय नरक तानो नखाना आं बेंगलुरनि कायसा तिब्रासांगे भलेन्टियार्स so तिनो अरो आनो birthday no celebrate खायना बागै आनो रिंहरम बागै ताको पनजित न बेले बेले हामबाय सामनि बागै हिंगांखाय बो वासु जरते आनो वानसो गाजे आम बगायसा दफानि तै सामुं खायने बरफनि आनो अरो रिंमा बागै हामबाय so मसुकनो ककनो नारगै आं kasmu ha nento sungto nugui manka nang phatar hasteo kasasarokno kwbangma borno subakha garni bising tabuk phano sini borok oba haije kasawi tongnai rok borok biremamon klaijak ba bialo klaijak to tongkho as per data hangkangke tabuk sukjora borok tabuk bo tongkho haipeno je crisis tongnai je nangoi tongnai borok je masa eman yang tongnai borok motamuti almost like 90% haisok boiga taibo tongkho like 10% borok borong thani asuk jora tei support tongo ba job tongo borong ni family ran khanya bagai ba borok himself ran khanya bagai so borok tabuk phano jodi nogo phaina hinganga to phaimano haipano tabugaro je koimungobono je job manai tongnai rok je job khai tongnai rok khai tong angkai busuk jortoi rok subajakna norni bisingtui je data man mati hinganga to taksuk jorotoi almost like 15,000 borok phaijak Bangalore ni hoite wansa tipra miliwe 15,000 borok phaijin bisingo chung je data man mani hinganga 17,000 so almost like 2,000 kahai borok tongko takna acha kate kaisa kokno sungnai paithak oma hajen rok lockdown ni jora kebo nogni nokhoya jora norok bangma berai masuba laika jaga jaga mathang laika sung nugui tongkabo engka oma haisuba mani bisingtui tai thinango oba hairokni katinani bagi nunglu prong tam ko kotana musung angobon sanamo sungo jotono thanchake mili tonga nango kok bak thangge je thang phanmano जोंबो kaisa tipra sangai tei kaisa tipra sano chubana hane जों thanchangna lama phaikya so जों thanchanang lainai thanchangai samung khailai angkai जों tebo phankarak mano ba chuba sumano belanya hambai sindong male hatino sangpila pin khailekya je moler tongman haus sabai khailekya abon ya gulo
जों तिनार फाइसा फैसा खुमलुंनि खेरेंबार हस्पिटालाव अर जे रुगि तंनाय जे डक्टर तंनाय बा जे नार्स तंनाय अ जागान जो हस्पिटाल स्टाफ दङ जों तिनि मिस्ट्रि बागखा so महाराज जेको कचारमानि आं बे कपसे खोनारसिनो जोंनि महाराज नियाव साजाक बिन बाद देवो बनायो जे सिन तिफ्रास थानसांजों आमन बिन गिफ्ट बन गिफ्ट नामो जों आं गासिन तिफ्रास थानसां दि आबनो बिनि একটা মেসেজ মানে जोंना हकान जे माने नौनि मान मिडिया तरफ থেকে বা অনেক কিছুতেই কোনো পির দিনে আবাগै বসাগাमिया पहिला जातिउला पार्टी जों पार्टीनो बिसे प्रायोरिटी रियावै जोंफोर जातिना प्रायोरिटी मारनाय हिंगा जों थानसांनाय so जों थानसांनाय हांगाखै सिन একটা মন্ত্র सिन একটা मोटो आबोका पहिला जाति उला पार्टी मा तंनाय आबसिन महाराज स्लोगान नरब खानाजा ते महाराज बो अकमन साइफायो जे सिन तिफ्रा थानसांनाय हांगा जों पहिला जाति उला पार्टीनि पंग मा सानाय so हामबाय जतननो दिनै ताय जों तिना खुमलुं डिभिजन तिब्रामा थानिङै आं जतननो हामबाय जे फाइमानजा फाइनाय हामबाय तो ताइसा मानजुआनो ककनो तनो ताकुक लेमन तो अनेक काम के बुझाई खानाग्राका चिनी एक्चुअली चिनी मथानि ताइ बुबाग्रानि काइसान उद्देश्य चिनी बररनो चिनी तिब्रासा बररनो बाहायके थानसा खाइमान जे जागाव ताबु साना थांगा आंके पाहाड़ रगर तो मुइन दङो सरकारनि बररक नि माने दुइ दल सरकार तो शुद्ध से बाहायके बुलायलाय बसक निजरा तिब्रासा रखे बुलाय तंलाय बखर फाटिलाय तंलायो इनके आमबायसे जों देश माने फियक जानाय तिब्रासा फियक जानाय आमतिरक कवर सालाय दामो एक्चुअली ताबु बर अनेक शिका आगि नसिबानो 70 बছর 72 বছর ধরে राजनीति खायै तिब्रासा रंनि बसक उन्नतिखा ताई बसक जरातै तलाक लाइखा आमो जतन साइमान ताबु बुबाग्रानि ताबु आमो सिनि वानसुकदि बुई नेता जे पेटो कयजन नेता के बरनि बार्थडे रग मिस्त्री सालायै केक रालायै मोसालायै हाइन तंथं साबाय के तंथं बर बरनि बार्थडे रग खाइलायै आर yang sini bubagra khe শুধু আমার সঙ্গে ছাওয়া ক্যাব ন ফানো মাসা মাসা বরক ন ফানো তিনিন দিন সুবাদি খাবাই সুবাদি যেসে মানসা কয় মানে সুবাদি जों কোনো उन्दै माने राजनीति बागैया जे गोजा कसम गुफुर जेसबानो बरक थों बसिनि तिब्रासा जों बरनि बागै सामंतां सिनि बागै कोनो गोजा कसम करै जों একটা नमचिनि मटो बाहायके जों तिब्रासानो थानसा खाइमान अ थानसा खाइमुं बाय सिमिसे सिन बरनि उन्नति सम्भव आमार जत्तन बुद्धिजीवी मलपान हनते जिनि एकदम तामन सानाय गरिब श्रेणिनि बरफानो हनते अमनो गाहामके बुइतो चलायै दङ ताबो गाबागायनो आं काइसा सानांगौ संग तिनि आं कयना जतननो जे तिनि काइसा जों समाय तंलायानो जे बुबारानि कगनो जों खोनावै दिनै लगिनो हिमलायै अ जों चिनि दफानि बागै जों चिनि जातिनि बागै सामुं तांलायनाय आसुनो कक हामबाय